जों दिनै आरो 10 टिबेटनि फाउंडेशन दे खायनायनि बागै जागाव इंटरनेशनल एयरपोर्ट महाराजा बीर विक्रम इंटरनेशनल एयरपोर्ट जे गोजाम एयरपोर्ट जों आरो आसुक लायजाक आं एस ए फर्मार टिबेटनि सेक्रेटारि जेनेरेल हिसाबै जतन टिबेटनि जबानि जिबाय जतन जबानि जिबाय जों साइमानो टिबेटनि जे जबा अब टिबेटनि जे सेंग्रा ग्रहन कतालबाबे सानानै नायलिया किन्तु जों खातामो सिनि जेकुनो अर्गानाइजेशन जेकुनो सिनि आसायमानि अब हायना सहजे जे बिजन्ति आसायमानि सहजे जों आपना एचिव खायमैया सिनि बिसिङाव একটা জরা হামিয়া ফাইয়া जों आबो जतन साइमोन जतन सिगां मा खायनाय आ जरा हामिया फाइया जों बाय सिनि बिसिङावनो तिब्रासाबाय तिब्रासान बिसिङावनो ताइके बया जों जे उद्देश्यनो बङो जरा जबा खाय दंमोनि अ जागाव जों सिनि जे एक्जिस्टेन्सनि बागै जबा खाय दंमोनि टिबेटनि जे नाहारमो आवर लैंड आवर राइट्स आबुनो केबेंनि बागै केबया जोंबाय जोंनो सिनि तिब्रासान जों केबें लायखा आबो सिनि बागै একটা কালো ইতিহাস ब्लैक हिस्ट्री सिनि बागै आबो जों जतन साइमानो फिया जे कुबुइ सामो दफानि बागै जे कुबुइ सामो जे दिदारमाय थायो समय tangi je nohamani osamo abo thagi tongya abo dini ojago proman kha kisu jorani bagai जों jora hamini bagai lobar hamiani bagai जों ajara kisa derawi tongkha kintu aboni ortho mahaya je omoji gamai thangka abhaya sini boro pastor salayo सिनाय नुनाय जब पॉलिटिकल लीडर सालायो टीपीए बाकु सकरी खाबले बीजेपी हाबि थामन परे किन्तु जों साइमानो किसिसा नरमि दंखा आसिसे नबा हाबे फैयो किन्तु आज फ्री तावको कमरिया आबो साथाय ताइसा पासा फिनाय कारण जों जे उद्देश्य तयै टीपीए जे आसायमानि जे उद्देश्य तयै टीबीएम के संसार जाक माने आज विजन अब जत टीबीएम नि सेकेन्ड खानि दम फने आं थाखायो कोन फुलमा अनसगो जेताबो जे थ्री त्रिपुरानि जे सिचुएशन थानाय जे पाइटा बसर जेता सिचुएशन दगमानि जों तै जे फुलको नगुइ दङ टीबी फुलको नगुइ दङ कोन फुलमा अनसगो जिति प्रासार फुल खासिनाय खासिसिनाय आ खासिनि बागैनो फाता हानि बराव फेयो जगा जों बुनि सेलेनि मा दंगो ताम खासिया जिति प्रासार जे बुरै जे लिडार अर तिब्रासार 70 बছर बैसा तपिदर खाय दंजाक माने निदिन हाव निदिन अधिकार माया आ अधिकार न फिरदै मना बागै सुप्रीम कोर्ट केस खायका इंटरनेशनल कोर्ट अफ जस्टिस थाम खायका इंटरनेशनल थाम खायका ऑल लिडार आमफायनि जाबो तिनि बेनासबै सब लायका आमालि जन तिनि गुबे खलायका आबो सिनि कपाल हामिया सारा ताम दं आबो सिनि कपाल हामिया सारा ताम दं तिब्रासार ने आबो कोन फुलमान सबो मावान सबो माने जरा तम को सिनि तिब्रासार सिजानानि आं बगैनो तिनिहाय सालो जत टिपीए जे सेंग्रा आंखा खायो खाव जतन बुइदोग्रा तंख जे स्पिरिट आगि दंमोनि आ स्पिरिट
किसा दमाय दंखा नेक्स्ट जेताबो फ्यूचर जे फाइ दमनि सालो जे कमिंग डेज आपसिनि जे स्पिरिट दमना मते संसाय माना नै आंखा खायो अ आफा आं खाना रैनो जेबो सांखालो संसाय सिनि जे मुभमेन्ट न कन्टिन्यू खाइथांनो नै वान सगैनो आनि कक सामानि अरन मुखाखा जबान हामबाय टिपिएम आइ लक्थौ पिके बिदां आइ लक्थौ हामबाय